Hi there, welcome back to the channel. नै दाख्लैसो बेंगालराव मोनसे फुटबल टुर्नामेन्ट जादोंमोन। बेंगालराव थानाय बर' लाइमोनफोरानो बे टुर्नामेन्टखौ खुंदोंमोन। बेंगालराव गोबां बर' लाइमोनफोर दं दे। आसाम, एन्टायर नर्थ इस्ट, उरिष्या, वेस्ट बेंगल आरो नेपालनिफ्रायबो टीम फैदोंमोन बे टुर्नामेन्टआव बाहागो लानो थाखाय। आं माखासे क्लिप्स लाबोदों। नोंथांमोना बे क्लिप्सखौ नायदो। Small one-day match, just one-day match. 8 teams, 7 aside, 24 minutes match, knockout match day, just 24 minutes knockout match. Bongwe bobini? आङो चिरां डिस्ट्रिक्टनि चिरां डिस्ट्रिक्टनि ना? चिरां डिस्ट्रिक्ट जोंना रानिखाता एरियानि रानिखातानि? औ अ होमबाथ' जोंनि क'क्राझाराव मोनसे खाथियावसै। सारमोना क'क्राझार ना? क'क्राझार। अके। दायो जोङो मोनसे नैबे बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन आफादनि थ्रुयैहाय फुटबल बादायलायनाय जों होनो प्लानिं खालामदों आरो ना। दा फ्रायानो फैजोब्बायानो दा जों खेलाखौ दसे उननि समावहाय स्टार्ट खालामसिगोन आरो जोङो दिनै जों बेवहाय नर्थ इस्टनि टिम माने नर्थ इस्टनि उरिष्यानिबो मानसि उरिष्यानि दं बेखौबो जों एक्सेप्ट खालामदों आरो ना। अके। गेलेनो गोसोखौ बे लकेलनि अनगायैहाय जों एसेबां मानि आउटनिफ्राय हिन्दीबाला बेवहाय गेलेनो हागोन आरो बाहागो लानो हागोन आरो जों दसे उननि समावहाय खेलाखौ स्टार्ट खालामसिगोन। फर्मेटआ मा 7 साइड? औ सेभेन साइड मोननै टिमनि मा जाबाय 14 जन जाहैबाय 7 साइड जागोन ए साइडआवहाय 7 बे टुर्नामेन्टखौ बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसन खालामदों ना? करेक्ट। बेयो मा देग्लाय सेकेन्ड टाइम थार्ड टाइम ना फोर्थ टाइम? थार्ड टाइमखौनो बुंनांगोन खिन्थु गेजेराव खनसे जोंहा फ्रेन्डलि मेच गेलेनाय जादोंमोन बेयाव जों खिन्थु माने एमाउन्टनि बाजेट खालामनाय जायाखैमोन आरो माने बेखौ जों बर'नि मोनसे फिथाइ सामथाइ जानाय फोरबोनि मुङै जों ओरैनो गेलेलायनाय जादोंमोन खाथि खालानि बर'फोरखौ लेंहरलायजोबनानै बेनिफ्राय बेबायदि फैसानि थ्रुयै गेलेनायाथ' खननैयानो जाबाय ना? खनथाम जाबाय सार खनथाम जाबाय जों बे फिल्डआवनो जों खनथाम जाबाय 15 आगस्टआवबो जों होनाया बेयाव खननै जाबाय आरो दिनै आरो फिन खेबसेबाव दिनैसो खनथाम आरो जों जिगिनि साइडआवहाय खेबसे होदोंमोन खनब्रै जाबाय दा थांनाय बोसोरावहाय आरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननि थ्रुयैहाय जों खेबब्रै टुर्नामेन्ट होबाय आरो जों दाखालि थांनाय आमसिसुवानि नामावबो जों फ्रेन्डलि होदोंमोन आरो लानानै जोंनि खाथि खाला ओरै चिकाग'नि फैदों आरो खाथि खालानि प्लेयार बिथांमोना फैनानै गेलेफैदों आरो बेवहाय जों माखासे ओरैनो बेहाय जोंहा एमाउन्टनि बाजेट खालामाखै बेवहाय जों फ्रेन्डलि मैच ओमफ्राय बेवहाय जों एसे माने जानाय लोंनाय खालामदों आरो ओरैनो फ्रेन्डलि माने लोगो हमलायनाय इउनिटि माने सिना जाना थालायनो थाखाय जों बेबायदि थ्रुयै खालामनाय जादों आरो गुड आच्छा बेनि मेन पारपासा मा बे टुर्नामेन्ट खालामनायनि मेन पारपासा मा? एक्सुवेलि बे मेन पारपासा जाहैबाय जोंहा बेवहाय माने जों माखासे इउनिटि लाबोनो थाखाय इउनिटि जों माने स्पर्ट्सनि थ्रुयैबो जों माखासे इउनिटि माने खौसेथिखौ जों मोनो आरो ना जों आउटआव थाफैनाय हिसाबैहाय जों सिनायथि मोनलायनो थाखाय बे थ्रुयैहाय जों बेखौहाय बे हाबाफारिखौ जों लानाय जायो आरो ना गोबांखौ जों सिनायनोबो मोनो जोंनि बर' सुबुंल' नङा अनगायैबो गोबां गेलेफैनो हायो इउनिटि बेवहाय जोबोद मोजां नाङो आरो ना बेबायदि इउनिटि लाखिनो हानानै गुबुन जायगायावहाय दा बेनि थ्रुयैहाय जों होनाय जायो आरो जोंहा मोनसे अर्गानाइजेसन हिसाबैहाय जोंहा थाइसे थायो जोंहा बाहाय उन समफ्रावहाय जों बेवहाय नैबे जेनाखि दानि खेला जों बेवहाय जयनिं हिसाबै जों लादों जयनिंआ बेवहाय 3,500 बेवहाय उइनिं मा जाहैगोन बेवहाय 14,000 मोनगोन आरो उइथ ट्रफि रानारा जाहैगोन 9,000 राननायनि थाखाय जों उइनारनि थाखाय
जब्दि खालामो दा बेखिनि आरो दा जायनाखि थाइसे थाइनै जायनाखि जा मोनसे आफादावहाय जों बेखौ जमा खालामनानै दोननाय जायो ना उन समफोरावहाय जोंनो सोरनिबा मदद जागोन होननानै जों बेखौहाय सेभ खालामनानै दोननाय जायो आरो थेंक इउ गाइस थेंक इउ ये जो बॉर्डर है ना ये बॉर्डर से बाहर गया जैसे कि आउट किया वो मारा तो डायरेक्ट गोल नहीं होगा